दाल बिदाल जुनालनि लगी लगी फाशालो गुमती जुनालनि जेडीयू नि थानी डेपुटेशन याफारका बीजेपी जनजाति मोर्चा गुमती हांकर कमिटी भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद एडीसी हापांगो रां पैसा केसे केरें ख्लाइजांमानि पातिमुंगो गुबै बुस्थुंजांनानि सानमुंनो खबै काइचुको सानमुंगो फाशालो राय्याबारिनि गुमती जुनालनि जेडीओनि याकदे हास्तेफानि थानी डेपुटेशन याफारका बीजेपी जनजाति मोर्चा गुमती हांकर कमिटी डेपुटेशन रुमानि पान्दाओ मानजाखा बीजेपी जनजाति मोर्चा गुमती हांकर कमिटीनि अजामारो आसामनि डेपुटेशन पान्दाओ राय्याबारि आमसाइनि बीजेपी जनजाति मोर्चा आदंरंनि मानजांमानि मारि बेलाय मकलो कलाइथुथ जतनानो हामबाय তিনি গুমতি জেলানি সাতটা জুনাল যতন একত্রিত হয়ে একটা রায়াবাড়ি জুনাল অফিসও जों मेमोरेन्डाम रलायखा 8 दफानो तैयो इनके जों बिसेस खालायो तमानि बागै इनके डेपुटेशन मारखा होनबा चिनि एडीसी हाफां डेभलपमेन्टनि बागै चिनि फेरेंगा हस्पिटाल थांनानै बागै 30 कोटी टाका रजाक माने अमते हाय सामुरा ताबो खानो तांमानि नुकजागिया किन्तु एक्चुअली आदो खनावै दङ ओ रां रक बिल तिसावै क्लां थाबाय खानि खनावै दङ बनि साथे साथे चिनि आगरतला जे आमा एडीसी भवन थांनानै बागै बहायनो 10 कोटी टाका रजाक माने बहायनो ताबक जरातै कुनो सामु रंजाक माने नुया आर नाकि शिलंआव से तांसनाय फुनै अमते हायके शिलानास खायमानि रक नुकजागै दङ इनके अमते हाय ओङै तंखांके एकटा इलिगेल हानि बागै जों दिनै जों एडीसी गभर्नमेन्टनि थानायाव एकटा नायबो सुस्थ एकटा जोंना आमा तिखाय रनानि बागै सार इनके तेगासे सोंमों नरक मेमोरेन्डाम याफालायखा इनके अफिसार मा कौकिल रखा बरक जोंनो एकटा आसास रय रखा जेटा सिनि दाबि दंमानि न बर एकटा आमजगै नायै बरक जोंनो शुद्ध आसास रखा जे जोंथ' उ दाबिनो मुसा खायनि मतया बचिनि या भाबया जेहेतु हम एडीसी गभर्नमेन्टनि आन्डाराव इनके जों एडीसी गभर्नमेन्टआव रहनाय प्लास त्रिपुरानि चिनि राज्यपालनि थानायाव रहनाय हनि बरक जोंनो आसास ताबक जरा हिसाब फनु गैमाया ताबक जरा बरक कोनो हिसाब फनु गैमाया हामबाय सर भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद जनजाति मोर्चा जिंदाबाद जनजाति मोर्चा जिंदाबाद जनजाति मोर्चा जिंदाबाद गुमती जिला जिंदाबाद वंदे मातरम वंदे